বিটিসি নির্বাচন সেপ্টেম্বরত হব দুর্গা পূজার আগতে ফলাফলও ঘোষণা হব गावनि जोनोम जायगानि रायजो राजाफोरजों एखे लोगो दावहा नांबोदोंबा सोमावसारबोदोंबा गावनि जोनोम गामियाव मानो न' बां लुनो हाया बेनो नामा साफा सानै बर' लिडारफोरनि आखुआ खबला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौ कैमरा क्या करि আছে हा बन्द कर कैमरा बन्द कर जिजन मानुहक 27 बार फाঁসি দিম বুলি কৈছিল প্ৰস্তুত কিয় নাছিলে তলমা স্কুলত লৰা নাছিলে जोंनि सिगाङाव देखाय फैलाय थुला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंनि सिगाङाव देखाय फैलाय थुब्ला सावनानै खबला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंनि सिगाङाव देखाय फैलाय थुब्ला सावनानै खबला गावनायखौ जोंबो नायगौमन ना अनजालि दैमारि लं लिप जय बिबिनी गहपुरनि गासै 17,000 फट 29 टा गामि আজি মোবাইল আসাও মারুতা কথা হিম নিউজত নাম আছিল না পিছে ভালো ভালো লাগে না এই ক্যামেরা কি করি আছে হ্যাঁ বন্ধ কর ক্যামেরা বন্ধ কর इउपिपिएल सरकाराथ' सरकार नङा मारै हे सरकार नङा होननानै बुंखौ आं लाजिनायसो मोनो प्रमद बर'नि खौरां बुङोब्ला आं लाजिनायसो मोनो साननो बिनि प्रमद बर' सारनि जुदि खोथाखौ जुदि भाबियोब्ला लाजिथाव बाथ्रा भटार्सफोरखौ बिनि सुबुंफोरखौ माबायदि सुबिदा होगोन आं बेखौ माबायदि कुइसन लाबोदों सोंबानो जाबाय प्रमद बर' बिथांनाव नोंथांमोना जुदि आंनि कुइसनखौ आरटिआर खालायनांगोन प्रमद बर'खौ बुं बयबो गावनि जोनोम जायगाखौ नागारनानै गुबुन जायगायाव मानो 2 थाला 3 थाला न' लुदों साफा सानै बर' लिडारफोरनि स्वभाब गावनि जोनोम गामिखौ नागारनानै गुबुन जायगायाव हा हु बायनानै न' लुहैनाय बर' लिडारफोरनि आखुआ मा जानांगौ जि जायगायाव थानानै दावहा नांदों जि जायगायाव जोनोम मोन्दों बे जायगायावनो समायना रमायना न' बांखौ लुनांगौ एम फिलाव प्रेस मोसाहारि बिनि सायाव खर' थिखांनानै बिखाफोर दाननानै साफा सानै गादिनि लबि थाखा फैसानि लबि जायफ्रा लामा ससेनि आंगो लोगोफोरखौ बजबनानै बाथ्रा बुंनाय गहपुरखौ गियोमोन बिसना सारियालिखौ गियोमोन राङापाराखौ गियोमोन बालुफुंखौ गियोमोन राङापारा बेलस्रि दिखियाजुलि हग्राजुलि मासबाद बेबायदि जायगायाव साफा सानै दैदेनगिरिफ्रा गियोमोन मानो गियोमोन एम फिलावा बेसेबां खामानि मावनो हागोन आरो प्रेस मोसाहारिया अबे जायगायाव जोनोम मोन्दोंमोन बिनि सायाव रायजो राजाफ्रा एसे सानलायनानै बाथ्राफोरखौ बुंनाया मोजां लामा ससेनि आंगो लोगोखौ लानानै बिखा फोरदान बाथ्रा बुंनाया बे मोजां नङा इउपिपिएल सरकाराथ' सरकार नङा देखाय फैलाय थुब्ला सावनानै खबला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना नांगोल पार्टी जिंदाबाद दिनै बिपिएफआ भाङा सिङा फानग्रासो जाबाय भिडिअनि फुटेजआव उखुन्दै खुलायदों बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै दोलोनि उखुन्दै खुलायनायनि गेजेराव गोदानै जोनोम मोननाय एपिबि हानजाया रायजो राजाफोरजों गोरोबनानै खामानि मावनो थाखाय आवगायदों बे समाव आं गहपुर हालामाव जेरै दैबाना बायदि दैबानाजों जेरै दाखोरफ्रा गोजावलाङो थिग बेबायदि गहपुराव लोमलाहैदों बे समाव बिपिएफ दोलोनि जानानै आं बुंनाय नङा आरो इउपिपिएल दोलोनि जानानै आं बुंनाय नङा गेजेरनि जानानै आं फंनैसो बुंगोन जायफोर मोननै दोलोनि जाय केन्डिडेट जागोन रायजो राजाफोरनि खामानि मावनो हागोन आरो जाय गेदेरमाया रायजो राजाफोरजों गोरोबनानै बांसिनै मोजां खामानि मावनो हागोन बे लिडारा रायजो राजाफोरजों बासिजागोन नाथाय रायजो राजाफ्रा अबेबा समाव थाखा फैसानि बा सोरबा गेदेरमाफोरनि नारसिननायाव मालाबा समाव रायजो राजाफ्रा मोजां मानसिखौ नागारनानै सोरबा गोदाव सोराव सोरबा दैदेनगिरिफोरनि आखायाव थांनो गोनां जायो नाथाय आं सानसेबाबो साननैबाबो एनडिपि आफादाव थानानै मोनबोदोंमोन आरो लोगोसे एम फिलाव आफादाव एम फिलाव आरो गावनि असे नाम मोजाङा प्रेस मोसाहारि गहपुरावनो जोनोम मोननाय आंबो गहपुरावनो जोनोम मोननाय बै समाव जों सानसेबाबो साननैबाबो जों हाग्राबारियाव अबेबा दावहाथिलियाव अबेबा लामा हान्थिनायाव जों एम फिलाव जों एखे लोगो थाबोनाय नाथाय जों जेब्ला सानजानि बांसिनै जों जेब्ला सावरायो मालाबाफोर एनडिपि आफादा भारत सरकारजों सावरायनानै माबाफोर जुदि सरकारनिफ्राय मोनोबा सानजानि रायजोफ्रा नाजानाय साननाय बेबायदिया जाफुङा बे समाव जोबोद एम फिलावा एनडिपिनि जायफोर सिनियर गेदेरमा दैदेनगिरिफोरनि खाथियाव सानजानि जानानै बाथ्रा बुंबोदोंमोन गेदेरमा सिनियरफोरनि खाथियाव गहपुरनि जानानै सानजानि जानानै बांसिनै बाथ्रा बुंबोदोंमोन आंल' नङा जायफोर गहपुर
बिश्नाथ सारियाली राङापारा बालुकफुं दिखियाजुलि धेमाजि जिखुनु जाया सानजानि जायफोर एक्स एन डि पिनि सिनियर आरो जुनियर बे दावहारु लोगोफोरनाव सोंबा रायजो राजाफ्रा बांसिन बुजिगोन एम फैलावा रावखौबो गिनाय लाजिनाय गैया बेबायदि लिडारासो खामानि मावनो हायो बुंनांगौ टाइमाव बुङो आरो सोरबा लिडारखौ लोगो हमनांगौबा गावनो थांनानै लोगो हमहैयो आरो बे जायगानि माखासे थासारिनि सायाव मोगा मोगि सोरबा गेदेरमाफोरजों लोगो हमनानै सावरायनाय आरो मोजां गाज्रि सावरायनाय बेफोराव एम फैलावा जोबोद साहसगोरा मानो होनोबा जों दिनै नुदों उकिल गगৈ जाय गेदेरमाया बुंनांगौ टाइमाव बुंदों आरो एखे लोगो अबेबा लामायाव हान्थिनांगौबा गाव बुंग्रा गाव बकिरा दैदेनगिरिजोंनो एखे लोगो थांफानानै रायजो राजाफोरनि खाथियाव खामानि मावनायखौ नुदों थिग एम फैलावनि खामानि मावनायफोरखौ जों जेब्ला सानसेबाबो साननैबा जों हाग्राबारियाव थाबोदों एखे लोगोजों दावहाथिलियाव दावहा नांबोदों बे समाव एम फैलावनि खामानि मावनाय जोबोद गोख्रों मानो होनोबा गावनि जोनोम जायगाखौ लानानै आरो गावनि माखासे खस्थ' लाबोनाय फिल्डफ्राव माखासे खामानि मावनो थाबोनाय आद्रा थानाय बेखौ नाजादों जाय सनितपुर गहपुर बा सानजानि रायजो राजाफ्रा एम फैलावा माबायदि एनडिपि आफादाव जेब्ला दंमोन माबायदि खामानि मावबोदोंमोन रायजो राजाफोरजों गोरोबनानै अबेबा जायगायाव जाय केडारफ्रा गावनि जुनियरफ्रा थांनो हायै मावनो गिनाय बे जायगायाव एम फैलावा गावनो सासे गेदेरमा दैदेनगिरिबाबो गावनि गोजौ बिबानखौ लानानै गावनो जि जायगायाव जाय गेदेरमाया थांनाङा बे खामानियाव सोरबा सिनियर बा केडारफ्रा थांनांगौ नाथाय केडारफोर बा गावनि माखासे गाहाय थाखोआव बिबान थानाय बिथांमोनखौ दोनथ'नानै गावनो आखा फाखा खामानि मावनायाव जोबोद एडभान्समोन दा बिनि थाखायनो आं खावलायो जाय नाजानानै MCLA रायजो राजाफ्रा एम फैलावनि मावनो हागोन BPF पार्टिनि जानानै देरहासार जादों बे देरहासार जानायाव जा खामानि मावनांगौ बेखौ जों एसे एनैबाबो जों मावफुंनाय नुदों आरो नाजासोमनायखौ जों नुदों दा गहपुरनि माखासे जौगानांगौ बिश्नाथ सारियालिनि जौगानांगौ दिखियाजुलिनि जौगानांगौ बालुकफुंनि जौगानांगौ दिखियाजुलि बेफोर समस्थिखौ जौगानांगौबा जाय मानसिया जेब्ला साननि हरनि बे जायगायावनो थानानै रायजो राजाफोरजों हर सान मोजां गाज्रि सावरायनाय रायजो राजाफ्रा माबायदि खस्थ' मोनबोदों जाय मानसिया बेसेबांबा बोसोर एखे लोगो रायजो राजाफोरजों थाबोनानै बे जायगायावनो देरहासार जाबोदों दा बे लिडारा बे जायगायावनो थानानै जुदि माखासे खामानि मावनो बिबानखौ मोनोबा माने साबसिन जायो जायफोर एनडिपि आफादाव थानानै जाय सिनियरफ्रा गहपुर बिश्नाथ सारियाली राङापारा बालुकफुं दिखियाजुलि होननानै बुङोबा नाथाय जेब्ला एनडिपि आफादा गिबि 6-5 लायो बे समाव BTCनि बाहेरायाव एनडिपिफोरनि केम्प बा अफिस सरकारा बानायनो होआखैमोन बे समाव एम फैलावा दिखियाजुलि राङापारा बिश्नाथ सारियाली गहपुर बेबायदि जायगायाव एनडिपिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरजों सावरायनानै गावनि बिबानखौ लानानै सरकारनि खाथियाव थांनानै गहपुराव अफिस बिश्नाथ सारियालियाव अफिस बालुकफुं राङापारा दिखियाजुलि बेबायदि जायगायाव एनडिपिनि अफिस बानायबोदों बे अफिसखौ लानानै दिल्ली सरकारा गुवाहाटी सरकारा बे जायगायावबो दावहारुफोर दं बे जायगायावबो गावनि आगोमा जिउखौ बर' जातिनि थाखाय बावसोमनो हाग्रा दावहारुफोर दं बे जायगायाव भारत सरकारनि आसाम सरकारनि जुदि आसनिफोरखौ बर'फोरखौ नाहराबा हयथ' एलएखौ लानानै राङापाराखौ लानानै दिखियाजुलिखौ लानानै बेलस्रिखौ लानानै हग्राजुलिखौ लानानै माजबाटखौ लानानै भारत सरकार आरो आसाम सरकारा गिनाय दंमोन बे गिनाय थानायखौ दिनै दिल्ली सरकार गुवाहाटी सरकारा बर'फोरनि नाजासोमनाय जाय दावहारुफोरनि नाजासोमनाय बेखौ एसेबाबो दैथायहरदों बे दैथायहरनाय खामानिफोरखौ सरकारनिफ्राय आदाय खालामनो थाखाय साहस गोनां जाय साहस गोनां आरो गेदेरमा जायफोर खस्थ' खालामनानै मोनबोनाय हयथ' जानांगोन गहपुर हालामनिफ्राय सोरबा केन्डिडेटआ देरहासार जानांगोन नङाबा बे जायगायावनो थानानै फैनाय सोरबा केन्डिडेट जानांगोन मानो होनोबा भलन्टियार आबसुनिफ्रायनो
गुफुरनि जाय सिनियर गेदेरमा भलन्टियार आबसुआव नांबोदों बिथांमोनखौ हयथ' सोरबा सासेखौ सेलेक्सन खालायनांगोन बिपिएफनि नङाबा इउपिपिएलनि सोरबा गेदेरमाखौ सेलेक्सन खालायनांगोन नङाबा सोरबा एक्स बेल्टिनिफ्राय सिनियर गुफुर हालामनिफ्राय सेलेक्सन खालायनांगोन नङाबा सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोरबा बै समनि आन्दलनाव बाहागो लानाय सोरबा सिनियरखौ सेलेक्सन खालायनांगोन नङाबा सोरबा एक्स एन डि बिनि सिनियर गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ गुफुर हालामनिफ्राय सेलेक्सन खालायनांगोन जायफ्रा गावनि बिबानखौ लानानै गुफुराव थांनो गियोमोन बिसनाथ सारिआलियाव थांनो गियोमोन जायफोर राङापारायाव थांनो गियोमोन बालुफुङाव थांनो गियोमोन सनितपुर होननानै बुङोबानो जायफोर सिनियर एनडिएफबिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा थांनो गियोमोन बिटिसिनि सिमाखौनो बारनो गियोमोन बे समाव एम फैलावआ जेरैबायदि सानजानि रायजो राजाफोरनि जानानै गावखौनो बावसोमबोदोंमोन आरो सान्ति सक्तिनि उनाव रायजो राजाफोरनि नाजानाय बा एक्स एनडिएफबिफोरनि नाजानाय बे खामानिखौ सरकारनिफ्राय आदाय खालामनो थाखाय रायजो राजाफ्रा एम फैलावखौ देरहाहोदोंमोन खामानिबो मावबोदों आरो माबायदि मावदों आरो बिपिएफ पार्टिया बेसेबां मावनो हादों इउपिपिएल पार्टिया बेसेबां मावनो हादों आंखौ बुंनाय नङा जायफोर बिक्तिगर सोरबा इउपिपिएलनि मानसिया सोरबा साफा सानैयाबो मोजां मावदों सोरबा बिपिएफनि मानसियाबो साफा सानैया मोजां मावदों सोरबा बिपिएफनि सोरबा साफा सानैया गाज्रि मावदों सोरबा इउपिपिएलनि सोरबा गेदेरमाफ्रा गाज्रि मावदों बे थाखायो नाथाय बिनि गेजेरावनो बर'फोरनि खामानि मावनो गोनां खामानिखौ सेलेक्सन खालायनांगोन दा बिनि थाखायनो आं खावलायो एम फैलाव होननानै बुङोबा मोनफ्रोमबो सनितपुरनि धर्मनि होन दुलाराय बर' फरायसा आफादनि होन मोनफ्रोमबो बर' समाजनि जायफोर संगठनफोरनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा एम फैलावखौ रावबो सिनायै गैया एम फैलाव होननानै बुङोबा बयबो मोनथियो गावनि जोनोम जायगायाव बा गावनि थाबोनाय दावहा नांनाय समाव रायजो राजाफोरजों हर सान थाबोनाय बे लिडारा गावनि बिबानखौ लानानै जुदि खामानि मावनो मोनोबा एसेबाबो नाजानाया बांसिन थायो जायफोर दिनै राङापारा दिखियाजुलि बालुफुं बिसनाथ सारिआलि गहपुर बेबायदि जायगायाव जेरै दैबानाजों माखासे दाखोर गोजावलांनाय बायदि सिनाय हायै एनडिएफबिनि गेदेरमा दैदेनगिरि गुबुन गुबुन दोलोनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा लोमसावहैदों दा बे जोबोद लाजिथावना आं रावनिबो जानानै आं माखासे सोरखौबा गाज्रि सोरखौबा मोजां आं बुंनाय नङा एम फैलावआ बेसेबां मोजां मावदों सोरबा इउपिपिएलनि गेदेमा दैदेनगिरिफ्रा बेसेबां मोजां मावदों बेखौ आं बुंनाय नङा थोंजोङै आं बुंगोन सानसेबाबो साननैबाबो जों एखे लोगो दावहाथिलियाव थानानै एम फैलाव जों एखे लोगो थाबोदों दावहाथिलिनि फोथाराव जों दावहा नांबोदों हाग्राबारियाव एखे लोगो थाबोदों मोगा मोगि माखासे सरकारनि खाथियाव जों जाबोदों माखासे हादाननि सायाव जाय बर' गामिया ग्रोम ग्रोम दिखियाजुलि बिसनाथ सारिआलि राङापारा हग्राजुलि मासबाद बेबायदि जायगायाव बर' गामिफोरखौ सरकारजों जेब्ला ग्रोम ग्रोम आर्मि पुलिस फरेस्टारफ्रा न' सावनो थाङो बेबायदि समाव हाजार हाजार एनडिएफबि गैयामोन सनितपुराव बे समाव खम माखासे एक्स एनडिएफबिनि केडारफ्रा पुलिसनि बेरेखा आर्मि पुलिसनि बेरेखा फरेस्टारफोरनि बेरेखा गंफा गंनै सिलायजोंनो बेंथेनो गोनां जादोंमोन भलन्टियार आबसुनि जायफोर नांबोनाय गावनि न'आव ओंखाम जानो मोनाखै गावनि न'थियाव उन्दुनो मोनाखै मालाबा समाव औवाबारि हाग्राबारि बिसोरबो जेरै एक्स एनडिएफबिफ्रा खस्थ' मोनबोदों थिग बेबायदिनो मोनबोदों सोरबा एक्स बेल्टिनि सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोरबा एक्स एनडिएफबिनि बयबो समानै खस्थ' मोनबोदों नाथाय दा जेरैबायदि दैबाना बायदि गहपुराव लोमसावहैदों सिनाय हायै दैदेनगिरिफ्रा जायफोर पार्टिनि सोरबा इउपिपिएलनि सोरबा बिपिएफनि बेबायदि लोमसावहैदों नाथाय आंहा बुंनांगौ जेबो गैया सोरबा इउपिपिएलनि गेदेरमा दैदेनगिरि सोरबा बिपिएफनि गेदेरमा दैदेनगिरि सोरबा पार्टिनि जानानै थांदों आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय सिनाय हायै लिडारफ्रा जेब्ला भलन्टियार आबसुनि सोमावसारनाय एक्स बेल्टिफोरनि सोमावसारनाय रायजो राजाफोरनि सोमावसारनाय एक्स एनडिएफबिफोरनि सोमावसारनाय गाव गावनि बिबानखौ लानानै जेब्ला गहपुराव थांनो गियोमोन बिसनाथ सारिआलियाव थांनो गियोमोन राङापारायाव थांनो गियोमोन दिखियाजुलियाव थांनो गियोमोन मासबाराव थांनो गियोमोन बालुफुङाव थांनो गियोमोन बेबायदि माखासे गेदेरमा दैदेनगिरिफ्रा दिनैनि समाव दैबानाजों दाखोर गोजावहैनाय बायदि गोजावहैदों बे दैदेनगिरिफ्रा गुफुरनि जानानै मा मावगोन
बिसनाथ सारियालिनि जानानै मा मावगोन बालुकफुंनि जानानै मा मावगोन राङापारानि जानानै मा मावगोन बेलस्रिनि जानानै मा मावगोन दिखियाजुलिनि जानानै मा मावगोन हग्राजुलिनि जानानै मा मावगोन मासबाटनि जानानै मा मावगोन बे दैदेनगिरिफ्रा जेब्ला हांख्रायोमोन जोंनि सिनियर गेदेरमा दैदेनगिरिफ्रा गुफुराव नुजाफै बिसनाथ सारियालियाव नुजाफै राङापारायाव नुजाफै दिखियाजुलियाव नुजाफै जोबोद गियोमोन माखासे गुबुन गुबुन दोलोनिखौबो जोङो बुंनो हायो साफा सानै एक्स एन डि पिनि गेदेरमा दैदेनगिरिफोर बुंनो हायो बे जायगानि माखासे सिनियर जुनियर गावनि आंगो लोगोफोरखौ फैलावा लानानै गहपुरनिफ्राय मासबाटसिम जोबोद रायजो राजाफोरजों हरसान खस्थ' लानानै खामानि मावबोदों बेबायदि माखासे दैदेनगिरिफ्रा खामानि मावनो हागोन दैदेनगिरिफोरखौ सोरबा थाखा फैसानि सोरबाया बिबाननि सोरबाया लामा ससेनि लोगोखौ मोननानै सोरबा गावनि जायगानि मानसिखौ बेरेखा बेरेखा बुंनो थाखाय बिनि जानगार थानाया मोजां लामा ससेनि लोगोखौ आंगो लोगो साननानै थाखा फैसानि लबाव बा गादिनि लबाव गावनि जायगानि एखे लोगो खस्थ' मोनबोनाय सोरबा साफा सानै दैदेनगिरिफोरखौ आसि थुयै थुयै सोरबा गुफुर हालामनि सोरबा बिसनाथ सारियालिनि सोरबा राङापारानि सोरबा बेलस्रिनि दिखियाजुलिनि साफा सानै थाखा फैसानि लबि गादिनि लबि माखासे गादिखौ मोनोबा आंहा बिक्तिगत आंहा बिल्डिं लुनो हागोन गारि गुरा बायनो हागोन बुंनो हागोन हाया बर' लिडारा जि जायगायाव जोनोम मोन्दों बे गामियावनो न' बां लु प्रमद बर'आ गावनि आंगो गामिखौ नागारनानै बिटिसि बिटिआरनि बाहेरायाव रङियायाव 2 थाला 3 थाला न' लुदों रावबो गेदेरमा दैदेनगिरिफ्रा फंसेबो बुङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोरबा गेदेरमाफ्रा बुङा प्रमद बर'खौ बुं बिटिसि बिटिआरनि बाहेरायाव मानो बिल्डिं लुदों गावनि जोनोम जायगायाव न' लु दा साफा सानै बर' लिडारफोरनि आखुखौ जों नुयो गावनि जोनोम गामिखौ नागारनानै टाउन सहराव हा हु बायनानै न' बां लुनाय गावनि जोनोम जायगानि रायजो राजाफोरजों एखे लोगो दावहा नांबोदोंबा सोमावसारबोदोंबा गावनि जोनोम गामियाव मानो न' बां लुनो हाया बेनो नामा साफा सानै बर' लिडारफोरनि आखुआ বিটিসি নিৰ্বাচন সেপ্টেম্বৰত হ'ব দুৰ্গা পূজাৰ আগতে ফলাফলো ঘোষণা হ'ব মানে আপোনালোকে সকলোৱে জানে যে বিটিসি ইলেকশ্যনটো এছেম্বলি আৰু পাৰ্লিয়ামেণ্টৰ দৰে নহয় ইয়াত সকলো পাৰ্টিয়ে নিজে নিজে খেলে আকৌ এছেম্বলি পাৰ্লিয়ামেণ্টত আমি যুটীয়াভাৱে খেলো গতিকে বিটিসি ইলেকশ্যনটো এটা সকলোৰে লগত বন্ধুত্বমূলক ভাৱেৰে বিজেপিয়ে নিজে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব কিন্তু কাকো আমি সমালোচনা নকৰোঁ মই আজিয়ে কৈলো না যে আনুষ্ঠানিকভাৱে ঘোষণা যে দুৰ্গা পূজাৰ আগতে ৰিজাল্ট হৈ যাব আৰু নাই সেইটো আমাৰ সভাপতি মহোদয়ে 38 জন পৰ্যবেক্ষক দিছে তেওঁলোকে আমাক আহি প্ৰতিবেদন দিব যে এইকেইটা সিটত আপোনালোকে খেলক এইকেইটা সিটত নেখেলক আৰু সেই কামটোৰ কাৰণে আমাৰ হাতত সময় আছে কাৰণ যদি 29 ধৰি ললো 22 ছেপ্টেম্বৰত ইলেকশ্যন মই ঘোষণা কৰা নাই এটা আন্দাজত তেতিয়ালৈ ইলেকশ্যন ঘোষণা হ'ব 22 আগষ্টত তেতিয়ালৈকে সভাপতিয়ে পৰ্যবেক্ষণ কৰিব যে আমি কিমানত দিব পাৰো যোৱাবাৰ আমি 26 তাত খেলিছিলোঁ বঢ়া কমাত বিটিসিটো সিট বঢ়া নাই গতিকে কমিবও পাৰে বাঢ়িবও পাৰে হেতু যি সকল অবজাৰভাৰ আছে অবজাৰভাৰ সকলে সভাপতিক প্ৰতিবেদন দিব প্ৰতিবেদনখন সভাপতিয়ে পৰীক্ষা কৰি যে ইয়াত আমি দিলে আমি এটা কন্টেস্ট কৰিব পাৰিম ইয়াত আমি দিলে কোনো লাভ নহয় ইয়াত দিলে লাভ হ'ব এই গোটেই বিষয়খিনি সভাপতিয়ে এটা সিদ্ধান্ত ল'ব আৰু আমাৰ দলত আপোনালোকে জানে যে আমি সকলো কথা চিন্তা চৰ্চা ভাবি চিন্তি কৰোঁ আৰু আমাৰ এটা ডাঙৰ চিন্তাও থাকিব যাতে ইলেকশ্যনৰ কাৰণে বিটিসিৰ পৰিৱেশটো বেয়া নহয় ইলেকশ্যন আহিব যাব কিন্তু বিটিসিত আমি যেটো শান্তি আনিলো সকলোৱে লগ লাগি সেই শান্তিটো কোনো কাৰণতে এমচিএলএ ইএম হোৱাৰ কাৰণে হেতু বেয়া হ'ব নালাগে সেইকাৰণে বিজেপিৰ লক্ষ্য ইলেকশ্যন পিছত বিটিএডিত শান্তি আগত শান্তি থাকিলে ইলেকশ্যন চলি থাকিব সেইকাৰণে আমাৰ প্ৰত্যেকটো কাম আমি মেচিউৰডলি কৰিম ভাবি চিন্তি কৰিম যাতে কোনো বোলে বিজেপি অমুকটো কৰিলে কাৰণে আজি বিটিএডিত আকৌ গণ্ডগোল হৈ গ'ল তেনেকুৱা পৰিৱেশ যাতে নহয় আমি সম্পূৰ্ণ এটা বিটিএডিৰ ভৱিষ্যতৰ কথা চিন্তা কৰিহে আমি ইলেকশ্যন খেলিম কাৰণ এই শান্তি মোদী ডাঙৰীয়াই অনা শান্তি এই শান্তি বড়োলেণ্ডৰ ৰাইজে অনা শান্তি এই শান্তিটো আমি বিঘ্নিত হ'ব নিদিওঁ বিজেপিয়ে সংখ্যাগৰিষ্ঠতা পোৱা নোপোৱাৰ কথাটো নাহে সংখ্যাগৰিষ্ঠতা হ'ব লাগে বড়োলেণ্ডৰ যে ভালে কুশলে থাকক ৰাইজে সংখ্যাগৰিষ্ঠতা পাওক ৰাইজৰ কল্যাণ হওক আমাৰ ইয়াতে এনেকুৱা কোনো কথা নাই যে আমি আজিওতো আমি সংখ্যাগৰিষ্ঠতা আছোঁ কিন্তু আমাৰ কাম হ'ব মেচিউৰ যে য'ৰ পৰা বিটিসিত একো নহলেও
বোলে মাটি দিব পৰা নাই, ধন দিব পৰা নাই, পইচা দিব পৰা নাই, এটলিষ্ট বিজেপিয়েতো শান্তিটো দিছে। সেই বস্তুটো যাতে নোহোৱা হৈ নাযায়। আৰু আপোনালোককো মই অনুৰোধ কৰিম, আপোনালোকেও এনেকৈ গোটেই ইলেকশ্যনটো পৰিচালনা কৰক যাতে যিকোনো মূল্যত শান্তিটো বেয়া নহয়। কাৰণ মই নিজে ইয়াত দেখিছোঁ যে মানুহে কি ধৰণে বড়ো আন্দোলনৰ সময়ত বা পিছৰ পৰ্যায়ত বাস কৰিছিল। আজি বড়োলেণ্ডৰ মানুহ দেখিলে ভাল লাগে যে অন্ততঃ আজি যোৱা 5 বছৰ এটাও গুলী চালনা হোৱা নাই। সেই পৰিৱেশটো আমি ধৰি ৰাখিব লাগিব।